एल.पि. स्कुलाव फरायनाय फरायसा गथ'फोरखौ लानानै मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ शेयार खालामनायदों नोंथांमोनजों। जायफोर गोदान गोदान बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौ एल.पि. स्कुलफ्राव हेगार हरदों, स्पेसियेलि नैबे भिडिअआ बिथांमोननि थाखाय जागोन आरो जेनेरेलि बे भिडिअआ गासैनि थाखायबो जागोन, पार्टिकुलारलि बिथांमोननि थाखाय आरो जेनेरेलि गासैनिबो थाखाय। बियो मटिभेसनेल आरो मरेल गोनां मोनसे स्ट'रि जागोन, गुसुं मोनसे इन्सपिरेसनेल भिडिअ बियो, जायनि गेजेरजों नोंथाङा मोनसे बिराद गोहोम खोख्लैनो हानाय मेसेज नैबे भिडिअनि गेजेरजों मोनगोन। सासे गथ' दङमोन, 10-12 बोसोरसोनि गथ'। बियो फरायसालियाव थाङो आरो बियो बाहेरनि जायखिजाया बुस्थुफोरखौ जायो। बेनो खालि मा नांगौ, चिप्स नांगौ, मम', चावमिन, पास्ता, बेफोर रखम बायदि बायदि फास्ट फुड, बाहेराव मोननाय फास्ट फुडखौ जानानैसो बिराद मोजां मोनो बियो। आरो बेफोरखौ जानानैनो बियो न'आव थांनानै मोजां मोजां बिमाया बानायनाय रुटि, पराठा बा ओंखाम, दालि ओंख्रि आरो बायदिसिना रोखोमनि बिमाया बानायनानै होनाय मोजां मोजां आदारखौ गथ'आ जाया। सानसेखालि बिदिनो मोजां मोजां रुटि बानायबाय, ज' बिफायाबो जबाय, बिमायाबो जबाय, ओमफ्राय गथ'नो होबाय रुटि गांनै ब्रेकफास्ट हिसाबै स्कुल थांनायनि सिगां सिगां। गथ'आ बुंबाय, मा आइ आं बेखौ जाया, कबि भाजा खाराब ब्राब रुटिखौबो जाया आङो, बिदि बुंबाय। होमबा नोंनो बेखौ जायाबा मा जानो, बिमाया सोंबाय। आंनो माबा नांगौ, चावमिन नांगौ, आंनो मेगि जागौमोन आङो, ओरै बुंबाय। बिमाया बुजायबाय, फुङाव ब्रेकफास्टआव बेफोरखौ जानो मोना, मोजां नङा बि देहानि थाखाय, जाथारनोबाय जा जा गथ', नङाबा बुजागोनबो आंदो। बिमाया एसे रागा जोंनाय बायदि जाबाय। ओमफ्राय गथ'आ जागोन बायदि आखायाव लानानै एसे गावनि गुबुन मोनसे रुमाव थांनानै, रुम सिङाव डाइनिंनिफ्राय रुमाव थांनानै जानो होनना लाना थांनानै बियो बेखौ बै फुलनि टाबावसो गारना दोनहैबाय। थ' बेबायदिनो बियो न'नि संनाय, बिमानि संनाय आदारफोरखौ जाया, बियो जानो इन्ट्रेस्ट गैथारा। बियो खालि बियो स्कुलाव थांनानै बिमानिफ्राय फैसा बिना लांनानै बा बिमाया दोनहैनो थांबाबो बिमानिफ्राय फैसा बिख'नानै बियो चिप्स, माबा माबि फास्ट फुड, पास्ता, मम', मेगि बेफोर रोखोमनि बुस्थु बिराद जाना मोजां मोनो बियो। बिनिफ्राय गथ'नो मालाबा गाइखेर होयो, गाइखेरखौबो लोंबावा बे गथ'आ, ओरैबायदि खालि बेनो बाहेरनि फुड नांगौ, बेनो फास्ट फुड नांगौ, चिप्स नांगौ, मायबा नांगौ, चक्लेट, बिस्किट बायदि बायदिखौसो बांसिन जानानै मोजां मोनो बियो। इभेन गाइखेरखौबो लोंबावा बियो, गाइखेरखौबो मालाबा मालाबा बियो बिमाया होनायनि उनाव लोंगोन बायदि लानानै खिरखिनि साइडथिंसो बियो स्र' लुस्रायना गारना हरो। बिमादो रायजानो गिनानै लोङाखैबो होना, खिन्थु बियो लोंनो होनना लानानै गारहोयोसो। बिमा बिफाया बे गथ'नि बिमा बिफाया बे गथ'नि बेबायदि आखलखौ नुनानै सिन्थायाव गोलैबाय। आरो सानसेखालि बियो फरायसालियाव थांनानै टिचारनो खोन्थाहैबाय, मेडामनो बुंहैबाय जे, मिसनो बुंहैबाय जे, जाहानि गथ'आ उमुख मुंनि गथ'आ न'आव ओंखामखौनो जाया, बियो बाहेरनिल' आदार नांगौ, बिनो फास्ट फुड, मग', मिमि, चावमिन बायदि बायदि बुस्थुफोरखौल' जानो मोजां मोनो बियो, मोजां मोजां जिनिसफोरखौ बियो मालाबाबो जाया, मा खालामनाया गाहाम जागोन? बेनिखाय मेडामा बुंबाय, ओंखायनोथ' नोंसानि गथ'आ एकदम माने सास्थ'आबो एसे गाज्रि जानाय बायदि नुदों आङो, आरो गुबुन गुबुन गथ'फोरनिफ्राय बिराद उन जानानै थालांदों, थाब थाब सोलोंनो हाया बायदि बायदि, माने गुबुन गथ'आ जिसिनि स्पिडआव जौगादों, नोंसानि गथ'आ जानो हागौ बेफोरनि थाखायनो एकदम एसे उन जानानै थालांदों। एसे माने नाजागोन आंबो, दा नोंथांमोनाबो नाजादो। जोङो प्रब्लेमखौ मिथिबाय नालाय, बे प्रब्लेमखौ फकास खालामनानै जोङो मारै गथ'खौ जोङो ट्रेकआव लाबोफिननो हायो बेखौ जों नाजानांगोन, बिदि बुंनानै खोन्थाहरबाय, फिडबेकबो हरबाय आरो जे नोंसानि गथ'आ डाउन जालांगासिनो फरायनायावबो, हयथ' बै मोजां मोजां खायद' जायैनि थाखायनो जादों। सप्तासेसोनि उनाव गथ'नि बार्थडे सेलिब्रेसन जाबाय। बार्थडे सेलिब्रेसनाव गावनि फरायसालिनि गथ' लोगोफोरखौबो लिंबाय आरो मेडामखौबो लिंबाय। बेनिफ्राय बै खालि गथ'आ बिराद फुरथि, मानोना गावनि फ्रेन्डसफोरा गाव मा मा मोजां मोनो बेखौनो बिनि बार्थडे सेलिब्रेसनाव लाबोदों। सोरबा लाबोदों चक्लेट, सोरबा लाबोदों मेगि, सोरबा लाबोदों मायबा मायबि मिथाइ, बिभिन्न धरननि बार्जार, पिज्जा, बेफोर रोखोमनि बिभिन्न धरननि जानाय बुस्थु गथ'नो लाबोदों। बे खालि गथ'आ बिराद फुरथि, बिराद जादों लोंदों, कुल्ड ड्रिंक्स मायबा मायबि बिराद फेभराइट कुल्ड ड्रिंक्सफोरा बिनि थाखाय कुल्ड ड्रिंक्स लोंदों, बिराद फुरथि होमबा खालि। बेनिफ्राय आक' मिसा मोनसे बुस्थु लाबोदों बेनो, जानाय लोंनाय नङा, नेचारेल फुल आरो मोनसे नेचारेल फुल, मोनसे टाबाव थानाय एकदम बिउटिफुल नेचारेल फुल मोनसेनि टाब लाबोदों आरो। ओमफ्राय बेखौ लास्टआव गथ'नो होना गालांबाय, नैखौ नोङो ला, मोजां मोनदों ना बाबु बेखौ नाम खारनानै बुंबाय, नै बिबारखौ नोङो मोजां फोथांना लाखि, मोजां जोथोन लाखि दे होननांबाय। लाखिगोन ना लाखिया? गथ'आ बुंबाय जागोन मिस, आङो बिराद मोजां मोनदों बिबारखौ, आं बेखौ जेरैखि जाया फोथांनानै लाखिगोन आरो जोथोन लागोन सानफ्रोमबो। ओमफ्राय मिसाबो बुंलांबाय नों बेखौ बिराद मोजाङै जोथोन लाखिबाय था, मालाबाबो जाहाथे बे बिबारा गाज्रि जानो मोना। जागोन मिस होननानै गथ'आ लाखिबाय। ओमफ्राय गथ'आ बरिया न'आवनो मुथिबा खना फारसे दोनबाय। बेनिफ्राय दानिया बिदिनो थायै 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 बिमानियाव सानसे बिबाय आरो, आयै बिबाराव दै होनि आङो, बिबारा गाज्रि जाबाथाय मिसा रायगोन, बिबाराव दै होनो दै गैया माथो, दै लाबोनाय होनबाय। दै नायगिरना मोनाखै। बिमाया बुंबाय मानो दै होलायनांगौ बेलाय, कुल्ड ड्रिंक्सखौ होबानो जायोना, फ्रिजआव दं। गथ'आ बुंबाय आ कुल्ड ड्रिंक्स होबा जागोन आरो बियो। गथ'आ बुंबाय आरो मानो जाया जानो, कुल्ड ड्रिंक्सखौ नोंनो एसेबां मोजां मोनोबा नोंनि फुला मानो मोजां मोना जानो, मोनगोन दे कुल्ड ड्रिंक्सखौनो लुनानै हो, सानफ्रोमबो कुल्ड ड्रिंक्सखौनो होबाय थाबाबो बरिया जागोन बिबारा। गथ'आ फ्रिजनिफ्राय बहनना लाना कुल्ड ड्रिंक्सखौनो लुनानै होबाय खट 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 खटनो। सानफ्रोमबो कुल्ड ड्रिंक्स लुबाय थाबाय, लुबाय थानायाव बिबारा एसे गाज्रि जालांबाय, माने लहेरायलांबाय, बिबारफोरा एसे रबनाय बायदि जालांबाय। ओमफ्राय बिफानो बुंबाय बाबा बाबा आंनि बिबारा हदाय हदाय कुल्ड ड्रिंक्स होसेयावबो इमान अननानै आं कुल्ड ड्रिंक्स होयो बिबाराव, मानो बिबारा लेहेरायलांदों आरो मानो रबनाय बायदि गाज्रि जालांदों, बिलाइफ्रा मानो गोमो गोमो जालांदों बिलाइफ्रा। ओमफ्राय बुंबाय आरे नों जोथोन लानाया थिग जायाखैना, नोङो बे पेटिसफोरखौ होनाया नामा, ए माबा दोङो साम'सा, सिंग्रा, पेटिस, बार्जार, पिज्जाफोरखौ गारना होनाय, होमबानो मोजां जागोन बियो। मोनजायाखैना नांगौ जिनिसफोरखौ मोनजायाखै बियो, बोरै मोजां जानांगौ बियो। आसुर जाबाय बिफाया, आइ माबाबाय बि पेटिस जागोन आरो बिबारानो, बार्जार माबा साम'सा सिंग्रा जागोन आरो बि बिबारानो। आरे नोंनो मोजां मोनोबा, एसां मोजां मोनो नों कुल्ड ड्रिंक्स मोजां मोनो, बार्जार, पिज्जा, साम'सा, चिप्स मोजां मोनो, चिप्सफोरखौ होना मोजां जागोन दे। चिप्सखौ होबाय बियो, गावनि जानाय बुस्थुफोरखौ होबाय, थाङै थाङै बिबारा एकदम गाज्रि अबस्था जालांबाय, थैहां थैहां जालांबाय, थैहां थैहां जालांबाय बिबारा। बिबारनि अबस्थाया गाज्रिसिन जालांनायाव गथ'आ दुखु जाना थाबाय थाबाय आरो, बिबारखौ नायै नायै दुखु जाना थाबाय थायो, गाबनो हमबाय सानसे गथ'आ। ओमफ्राय बिमा बिफाया खाथियाव लाना बुजायबाय आरो, मिथिबायना बे बिबारा मानो गाज्रि जादों बाबु, बे बिबारा नोंनि बिबारा नोङो दै होनो गारनानै कुल्ड ड्रिंक्स होबाय थानायनि थाखाय, आरो बेयाव बायदि बायदि मुवा चिप्सनि पेकेट, चिप्स आरो मुवा सिंग्रा बायदि बायदि बुस्थुफोरखौ गारनानै बा बे बिबारनो होबाय थानायनि थाखाय बिनि अबस्थाया बिराद गाज्रि जालांदों। आरो थिग बिबार बायदिनो जों मानसिफ्राबो बै नांगौ नांगौ जिनिसफोरखौ, जोंनि देहानो नांगौ नांगौ जिनिसफोरखौ जायाब्लासिनो बाहेरानि बुस्थुफोरखौ, कुल्ड ड्रिंक्सफोरखौ लोंबाय थायोब्ला, चिप्सफोरखौ जाबाय थायोबा, बाहेरानि सिंग्रा, पेटिस, बार्जार, पिज्जा बेफोर रखम बुस्थुफोरखौ नोङो बांसिनद्राय जाबाय थायोब्ला जोंनि देहायाबो, जोंनि साननो हानाय माथानि मेलेमाबो गाज्रि जालाङो, आरो जोङो जेबो साननो हायि, फरायनो हायि जालाङो, जाम्बा जालाङो जोङो। दा बेनिखायनो बिबारा जिबायदि गाज्रि जालांदों, नोंनि अबस्थायाबो, नों जे बाहेरनि जिनिस जाबाय थायोना, कुल्ड ड्रिंक्स बांद्राय लोङोना नोङो, आरो बै माबा माबि जालाबायोना नोङो, मम' चावमिन बांद्राय जायोना नोङो, न'नि रुटिखौनो ओंखामखौनो नोङो बांद्राय जायाना, ओंखायनो नोंनि देहायाबो बै बिबारनि बायदि जालांगोन सानसे समाव। ओंखायनो नोंबो बिराद साबधान जानांगोन, नोंबो न'नि जिनिसफोरखौ जाग्रा खालाम, बे बाहेरनि बुस्थुफोरखौ बांद्राय जानाङा। मालाबा खेबसे खेबनै जायो जेबो नङा, जानायाव जेबो नङा, नाथाय न'नि जिनिसखौ नोङो उदै बुंजासे आरो नांगौ रोखोमनि जायाबा, नांगौ रोखोमनि जायाबा नोंनि देहायाबो बै नोंनि बिबारनि बायदि एकदम दुरबल आरो गाज्रि जालांगोन। थ' नोङो दिनैनिफ्राय बाहेरनि बुस्थु जानांलिया, न'निनो बुस्थुफोरखौ बांद्राय जा। बाहेरनि बुस्थुखौ मालाबा गोसो जायोबा खेबसे खेबनै जानो हागोन नोङो। थ' नोंथांमोना स्ट'रिखौ खोनाबाय, जेबो बुंनो गोनां गैया स्ट'रियाव, नोंथांमोना गावनो मिथिखाबाय। स' नोंथांमोननि गथ'आबो हयथ' बाहेरानि बुस्थुफोरखौ बांसिन बेबायदि जानो मोजां मोनग्रा जानो हागौ। बिथांमोनखौ रायनाङा, बे गथ'फोरखौ रायनाङा, गोसो हामा जागोन। नाथाय नोंथाङा मोनसे ट्रिक्स बाहाय, बेबायदिनो माबा मोनसे ट्रिक्स भिडिअ बुंनाय बायदि मोनसे ट्रिक्स बाहाय, खिन्थु बे एखे ट्रिक्सआनो साफ्रोमनियावबो एप्लिकेबोल जागोन बिदि नङा। नोंथाङा एबा मोनसे कौशल बानाय आरोखि, मा खालामोबा गथ'आ बाहेरानि बुस्थुखौ बांद्राय जानो गारगोन, बिदि मोनसे कौशल साननानै दिहुन मोनगोन। बिदि बिमा बिफा नालाय सानफ्रोमबो सानबाय थायोबा, सिरियास जायोबा नोंथांनि गथ'नि सोमोन्दै बेखिनि खामानिखौ नोंथाङा मावनो हागोन। थ' बेखिनियानोसै।